फिसालाया फरिखा खेबसे लिरखांनानै आङो फरिखा जाथ'खाला हामा आङो बर' दिनाव गाननाय जोमनाय मोनो खोमा होननानै बियो थांदों गुवाहाटियाव बियो गुवाहाटियाव थांनानै आङो मास मोननै थाहैगोन नामा बिनिफ्राय फैफिना आं सावमिन एवफिनफैगोन होनदोंमोन आङो हस्टेलाव थादोंमोन आंनि फिसाया आंनि फंबाय सानै दङ बे फंबाय सानैखौ फोरोंनो हानाय नङा आं हस्टेलाव थाबाय थाबा आमा आं न'आव थानानै नोंजों सावमिन एवफानोसै होनदोंमोन ओमफ्राय बे फिसाया सप्ता खुंबा सावमिन एवनानै फरिखा होयोमोन बेनिफ्राय फैनानै मा गोसो सानखांखो आंनि फिसाया आमा आं गुवाहाटियाव थांनोसै होनदों सोरजों थांनो आमा होनदों लोगोफोर लिंहरदों सोर लोगोफोर गसाइगावनि हारसा लोगोफोर दं होनदों बे समाव आं होनदोंमोन आमा हारसाफोरजों बोरै थानांगौ नोंलाय होनदों बे समाव अरजायालाय आमा आंनि लोगो गोजाखा होनदों आङो बिगा गावदोंमोन थांनाय समाव होमब्लाबो बियो थांदों ओमफ्राय बियो फुरागासे बियो आंनो फन खालामबाय थादों फुं सान फन खालामोमोन आमा आं मोनायावसो खामानि मावो सानाव उन्दुयो होननानै बाबा नोङो सानाव मावना उसुबिदा जायो आमा आङो रबिबारावहाय उसुबिदा मोनो बेखायनो आं मोनायाव खामानि मावो सानाव उन्दुयो होनदों बियो बिनि खामानि मावनाया आं मिन्थिया कार्टुन माबा बियो मा होनदोंमोनलाय बियो बियो गुवाहाटि जायगाखौ आं मिन्थिजोबाखिसै जायगाखौ आङो नोंनि खामानि मावनायखौ खेबना हरदे बाबा होनब्ला नाङालै आमा नायनाङा होनोमोन बे फिसाया आंनो ओरैबायदि मोजांमोन लोमजाला साजाला आंनो दै होयोमोन हिनजावसा फिसा बायदि ओंखाम ओंख्रि संनानै आंनो जाहोयोमोन बे फिसाफोरखौ लानानै आंहा खुसि दङमोन दिनै आंनि फिसाया हरखाबै मा जाखो सोरनि दाहायाव मा जाखो आं जेबो मिन्थियाखै जेबो खबर हराखै आंनो जेबो खबर हराखै फिसाया गावनिफ्राय जेबो मिन्थियाखै आङो जेबो मिन्थियाखै बे फिसाया आंनो फन हराखै आंबो फन हरलाबो बियो थिखाङाखै मा जाहोननि थाखाय बिदि जाखो आं जेबो मिन्थिया माबोमोन रायलायोमोन आंजोंहाय सिगाङावहाय ओमफ्राय कयेक दिन साननै सानथामासो रायलायाखै आंजों नङाब्ला आंनो फन हरखायो फुङावनो आंनो फन हरबाय थाखायो फिसायाबो आंजों रायलायहरो आं बे फिसाखौ माब्रै मा खालामबावनांगौ आंनि फिसाया लेखा गोरों जाबायमोन आङो साहा दखान फुदुंनानै देग्लाय 5 सेमिस्टार थांबायमोन आंनि फिसाया संसारनि आइ आफायानो आंनि फिसाखौ फोरोंनाया गसाइगाव सालबारियाव फरायोमोन आंनि फिसाया आंनि फिसानि दुखु खस्थ' आंनि फिसाखौ आं माब्लाबाबो थाखा फैसा आंखाल खालामाखैमोन खाम गिलास सुनानै दख'ना सुरि गाननानैब्लाबो आं फोरोंदोंमोन जथेस्थ' आङो फिसाफोरखौ इंलिस मिडियामाव फोरोंजोबदोंमोन साथामखौबो फरायै फिसाया आंनो रोंगौबायमोन रागौबायमोन बियो होनदोंमोन आमा गायनाय फुनाय गैया हाल खदाल गैया आङो न'आव थानानै नोंजों हेल्स होफानोसै ओमफ्राय फंबाय सानैखौ मोजां फोरोंसै होनदोंमोन नाथाय बे सिमाङा मोगथाङा सिमांसो जाबाय आंने बे फिसाखौ लानानै आङो रंजानाय मोनदोंमोन। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लार्न काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बायगिरि नोंथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोनहा सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बायगिरिफोरनो 2,000 रां केसबेक हरफिननाय जागोन।
आरो मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 नङाब्ला 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।